आं फैदों सना नोंखौ लोगो हमनो नोंखौ लोगो हमनो थाखायनो आं मोसौ हालिखौ फानना फैदों मा बिउटि पार्लाराव गैला बहाथो दङ नोंलाय लदि रडा बेखौ जायगाया बारा मोजां नङालै सना माबायदि जाम्बासियाला बेसेबां फैसा गारना नोंखौ लोगो हमनो होनना फैदों आङो हाय दोनथ'दो सना Why swear? बावगारनायनि गोजोन सुदेम ओइ रजनी स्वर्गियारि सान नोंथांनि मेथाइखौ सुनानै गालांदों थेंक इउ नोंथांनि बे मेथाइखौ रोजाबब्लानो आंनि बायफ्लेनाय गोसोखौ आं मेरामति जानाय मोनदों माने रिपियारि Why? माबायदिनाय गोसो जालायखोब्रा मा सिटुएसन थाखाय बे बायदिनाय जाखो माने आं गोदान मोननायखाय गोजामखौ ब्रेकआप खालामनो होननानै आं कल खालामबाय दंमोन बे समावनो गोदाना आंनो कल खालामनायाव बिजि मोनबाय थानानै दंखायोलै बेहा होननानै आंनो ब्रेकआप खालामबाय आरो गोजामाबो आं ब्रेकआप बिनायखाय मिनि खुसि ब्रेकआप खालामना दा डाबल ब्रेकआप जानानै दङ सिगांनि सासेयालाय डाबल ब्रेकआप सिगांनियाबो बेखायनो मोनसे हाखरखौ जावोबा दै बजासे जावथांगौलै बेखौ जावलाय बहा दै मोनदोंलाय फारा गोसो थोजांसो जायानो नालेंखर थाइसे बायनोबाथ' जांख्रि एसे नायखानांगौ दा दै गैयि गेसाव मोननो दा जायखिजाया जोङो बे बाराव मोननै खामानिखौ मावनांसिगोन नाम्बार वान थाखा गोनां फैसा गोनां माहाजोन माने मेनन ब्रह्म सारमोन बायदि फिसाजोखौ फरायनानै हाबा खालामनांसिगौ नाम्बार टु जेरैखि जाया थाखा खामायनांगौ गावथारनानैबाबो बुथारनानैबो सिथारनानैबाबो फेरेंगा सारमोनखौ किडनेप खालामनो जोंबो थिखादार जानायमोनब्ला बै थिखादारफोर बायदि बर'नि एक्ट्रिसफोरखौ थाइलेण्ड बेंगालर भुटानफ्राव लांनानै एलबाम खालामफ्लानानै बुदि नाजाबाय थानांगौ गथ'नियाथ' आंहा बेफोरबायदि थिखादार जानायनि थांखि गैयालै मोनोब्ला आं एमएलए मिनिस्टार जानानैसो थाबाय दङ गैयालै टिकेट होआ जोंनो बै लामा साइकेल सलायना खिबुजों लांलायजोबो दा बावैनो जोङो फेरेंगा सार रोंगोरा सारमोनजों लोगो जानानै थिखादार जानांसिगौ गैया नों बेफोरबायदि फैसा थाखानि लब जानानै लथानि गैया लथावनो रानलांबाय दं थाब नाय जेबो साननांगौ गैया इन्डिया जेसेबां बोरायब्लाबो बिनि बिजाला मालाबाबो जोंसो थाङा मोनसे बाथ्रा दं सिदा आसिजों जुदि खिवा ओंखारबोआबा बथलखौ बुथुमनांगौ जायासै गोरोन्थि सिदा सोनानै गेद्दा खालामनाय उन्दुबो थाखाफोरानो ना खालि बिसथा गिदालाय ओइ सार ओइ सनाराम सार मास्टार ओइ सार ओइ नोंथाङा माबा खर' मावबाय दंलै एसे दौनो एसे फैसा नांगौ खर' मावनाय मोनलोङाबा आखाइ मावनाय खोनादों
सल' मावनायखौथ' दिनै फार्स्ट टाइम खोनाबायलै आं खोनाबाय सा गोदो आंनाबो हारसा मावोमोन दाना खर' मावग्रा जाबाय 1 घन्टासो थानानै बिखा मावो आधा घन्टासो थानानै उदै मावो आधा घन्टा जाबाय बेसे नांगौ 500 500 ना 400 300 गाहाम मानो नांगौ आरोथ' नोंसोर मुसलमाना बिनिनो 100खौ लाखिदो 50 थाखा बायना 50 थाखा आंनो दाहर आं मा केम्पिं लासालायबाय र' खालि मिटिं नोंसोरनो मिटिं खालामनो होननानै गामि रायजोफोरनाव फैसा खांफिननानै फैसा जाबाय थायो जा र' एसे खुगांथारा बाथ्रा बुंगोन ना माने बेबायदि बुङो बिथांमोननि थै गोलोमदैनि फैसा आलादा हादोर सोरजिनायनि सिमांनि फैसा बेफोरो आंहा नोंसोरखौ बाथ्रा बुंगोन फैसा सिमांखौ मादों नोंसोरनो नुहैयो नोंसोरनो माथो सेफायो बिसोरनो जों रावनिबो सिमां सिफायाखै जेराव नोंसोर बायदि सिमांखौनो नुनो रोङाबा बेवहाय सिफायनायनि बाथ्रा बोरै फैगौ सिमां नुग्रोनांगोन जारिमिनखौ मिथिग्रोनांगोन हारिखौ अननो सिबिनो रोंनांगोन आंहा नोंसोरजों बाथ्रा जाथायलायबाय थानाया माब्लाबा सावरायगोन आं थांनोसै जारिमिनखौ जोंबो फरायदों हिसाब लानायनि मोन्थाया जोंहाबो दङ जारिमिनखौथ' जोंबो फरायदोंलै सार नों फरायदो जारिमिननि सोमोन्दै मा मिथिगौ नोंलाय आं जारिमिन मिथिया आं जारिमिनखौ मेगनजों नुबोदों जायखौ नोंसोरो लेखायाव मोनाखै जानो हागौ जारिमिन 1983 मायथाइनि 13 मोनाबिलि आं आरो आब' सानैबो बाहेरायावनो बस्ता बनानै लेखा फरायगासिनो ओजों आंनि आफाया बारान्दायाव मोसौनि मोसागासिनो आइया इसिङाव बे समावनो हरखाब बहानिफ्रायबा माखासे दुथांफोरा सेखा बा सेजौ लाना जोंनानै न'खौ बेंफैबाय जों जेबो आन्दाजखौनो मोनासै जेबो हमस्लाबनायाखै बिसोरो जेबो खोथा गैया बाथ्रा गैया आंनि आबाखौ बुनायल' हमबाय आबौजों खुनुरखम खारखुमानानै बारान्दा खनायाव थानाय आरो बिसोरो जोंनि मेगन सिगाङावनो आबाखौ बुग्लिनो हमबाय आफानि गाबखांनायखौ खोनानानै आइयाबो बिसोरनिफ्राय ओंखारबोनायसै आरो बे समाव बिसोरो आइखौबो गाग्लोबनो हमबाय आरो सासेनि उनाव सासे बिसोरो आफा आरो जोंनि मेगन सिगाङावनो आइखौ जिनाहारि खालामदोंमोन आफा आरो आइनि गोसो मोदोम दुंखानाय सोलायखौ बिसोरो बेयावनो जोंनि मेगन सिगाङावनो आरोबाव खास्रि बिस्रि बुथारनाय जाबाय आरो बेयावनो आइया राभाखौ गोसोखांनानै जोङो हरसे गाबदोंमोन सानथाम सोलिनाय बे बुथारनायाव जोंनि गफुर हालामनि गिबि मुंख्लं गरदें बसुमतारीखौ लाफानानै गासै 530 बर' सुबुंफोरा जिउ गोमादों आरो नोंसोर बुंदों आं जारिमिनखौ मिथिया जोंखौ निमाहा बिसा जाबाय बेफोरबायदि गोबां जारिमिन दङ सम सम आंजों ओंखार नोंसोरो गासै बाथ्राखौ मिथिजोबो
जोङो सामफ्रामबो जौ लोंथिंबायनानै बाइक सलायथिंनानै ड्राग्स देनद्राय गान्जा सोबै हारि आरो समाजनि खोथाखौनो साननो बावलांदोंमोन सार जोंबो दिनैनिफ्राय नोंथांनो समाज दानायनि खामानियाव हेफाजाब होगोन सार समाज सिबिनाया एसेबां गोरलै नङा माखासे जेंना जेंसिनि मोगा मोगि जानोबो गोनां जायो नोंसोर हागोन हागोन बे सा दिनैनिफ्राय लागावजेन जों दे बिदिब्ला जोङो गासैबो जाबायब्लालाय आंनि बै गहपुर हालामनि गासै सा 534 सुबुंनि नामाव दिनै 1 मिनिटनि जोङो कन्डलेन्स खालामजाया होनबा सार मा गहपुर दं गासै बर' हारिनि जेसेबां मुंख्लं जालांबाय बिसोरनो उनाव खालामो माबोरै जागोन आरो मोजांबाव दे बिदिब्ला अन्नानै बयबो गसंनो खावलायबाय